Hello guys, good evening. Maaf जादों ना आं सिनायजोबदों. लिपस्टिक बादि नुवाखै. जोंहानि न'आव सोर दंफैयो नै दिनैहाय? ट्रिपालखौसो नुलायबाय हनै. क्रिसमास जानो लेंहरदों आङो गोजाननिफ्राय बिथांमोना बाइकजों फैयै लामा गेजेराव आन्दायनानै भुटान ना चाइनानि मोनलाय? चाइनायाव ओरैबायदि जादों घटना मिथिबाय ना बे जा लकेसन हरदोंमोन एखेबारे चाइना बर्डारनि ओमफ्राय नायबाय आं आयौ एफा गोजान दंबावो ओमफ्राय आं कनफिउस जाबाय आङो ओमफ्राय उनावहा आंथ' आन्दाज खालामबाय नङा लामायाथ' बिथिंनि खानानै उनावहा सेन्टारावहा लोगो मोनबाय ओरैहाय सिगनेल हरबाय आरो ट्रेनखौ जेरै ओरै माबायोना बिदि हरबायना अ लोगो मोनबायलै मेपखौ नायबाथ' थांबायमोन बे 1200 किल'मिटार आसुरि मोनदों आङो चाइना बर्डार मोनलायदों खनसेनो आयौ हमजारला माने बुस्थुआ जोंनि एरिया एसेबां GPS आव नाङाखै नालाय ओंखायनो बुस्थुआ माबा माबि जानानै ओरै डाइरेक्ट सहैबाय खोमा खिन्थु लाइभ लकेसन हरबा जागौमोनदां ना अ नों लाइभ लकेसन हराखैथ' ओहो कारेन्ट सौदोंमोन आं कारेन्ट आं थानाय जायगा बेबायदि जादों आरो घटनाया ओमफ्राय दायो सफैबाय मोजां सफैबाय ना औ सफैबाय बिराद साबायखर फैनायनि थाखाय दायो एसे साहा लोंग्रोनोसै माथो आंखौ बिराद हेन्डसाम नुदों ओमफ्राय बिउटि प्लास होनायखाय दारिखौ सिना आरो जोङो बा सिना लोखि मोननै खाबावसो आङो थांबा रायदाव सिनबाय गैला हनै गाज्रि नङोबाय बियो नङा आं सिनायनि मोनसे रिजन दङ माने आं फट'शुट लानो नागिरदोंना दारि गैयिनि फट'शुट अके बिनि थाखाय सिनदों आं फोलावबावगोन जानथाव फुननानै फोलावगोन आं आंनाव मुलि दं लांनो हागोन मुलि दंबा उनाव गुगोन खोमालै गुवालै गुवाना गुवा बे नेचारेल एकदम आयुर्वेदिक नों बानायनाय आं दे लोगोफोर मोजां नांबाय बिथांमोनाबो सफैबाय ब्लगखौ एबार बेसे सुरु खालामसिगोन आं खामथ'ला जानाय गिबियावनो जागारनोसै लारुजों माबाजों एनथाबजों ओमफ्राय गाइखेर साहा गोथाव जादो एसे गोथाव नङाबाबो गोथाव जादो गोथाव मानो गोथाव जाया जानो ओमफ्राय एकदम आं नोंसोरखौ नेयैनो दुखु जागुलायलांबाय ओंखाम उखैजोब्बाय आं जेबो नङा नोंसोर दा सानैजों बोराय बुरै जानांसिगोन र' सासे फैबावगासिनो सफैबा ग्रोब जागोन आं दे जागोन दे बेस्तराम लाजिदों नामा लाजिले आङो आच्छा नोंनाव मोनसे सोंदों आं केमेरा फकास लाजिबा माबायदि मोनो बुं लाजिनायखौथ' आं बारा लाजिया लाजिबा आं थानोनो हाखाया एसे उसुबिदा मोनो लाजिबा ओंखायनो जेबो नङा सिदा खालामना लाजिनाङा आंसो एसे लाजिदों नै मेहेर दामोनाव ओंखाम जानोसै फैदो गोगोम जानोसै ओमफ्राय आलासि दंफैयो नै एक्सट्रा इउटुबार दहाय नायगोमादों आङो सोरलाय थांनानै ओमफ्राय जेब्ला माथो होयो अब्ला ओरैनो भइसखौ मिथिबाय आरो ना माखासे मा जायो मिथिगौ ना जेनेबा रियेल फेस रियेल लोगो मोनलायनाय आरो भिडिअ नायनाय बहुत डिफारेन्स थायो हा आं भइसआवसो माथोआवसो हमनो हाबाय दे होमबा ना जों जानोसै ने जाखावजोबसै न'खौनो जालांदों खानोसै दे जासाबलाबायदोलै जाखावजोबसै अमा बेदर गोरान मोजां बानायनो गोरों मुंबां मास्टार जानांसिगौ दे जोंहा बिदायाबो जाफासिगोन बससो बियो अमा जाखावग्रा नुवाखै जाखावनांगौ नङा होमबा जानायजोंसो बोलो नंगौ गोसोम नुदोंबाथाय आं जाला माने मानो नैबायदि नुनांगौ आनो मेजेम औ माने जाय मानसिया अमा मेजेम जानो हाया आलासि जायोबा बैनि खाथियाव थांखागोन आं गेजेराव जिरायगोन आरो अमा मेजेम जानो हायो आं मोनजाजोबनांगोन ना मोनजाजोबो आं बे आलासि नाम्बार ज' सफैजोबो उनाव खुरैनि सार जाखायो स्टाइलाव गोरों नोंलाय नङा
दे जादो दे जानायाव बारा रायलायजाया नो ने हाबखायोना औ सिरि सिरि जाबा बारा उदै बुङालै बेबो मोनसेया लाय लाजिना दे माम जाखाव खांखाबाय आरोना 1 घन्टा जाखादों खोमा जोंना जानाया 1.5 घन्टा जोङो 1.5 घन्टा जाखादों मिथिबायना अमा बेदर गोरान दाउ गोरान ओरैबायदि गोथावखामोन ओमफ्राय नै फटक लालायगासिनो आं जोबोद लादोंमोन नागिरबोना फट' नै दादा मेहेरा एकदम उदैखौ देखायनो लाजिदोंनो उदै फिसा खालाम नङा बे उदैयाबो मोनसे फेसनसो मा होनदों बे उदैयाबो मोनसे फेसनसोब्रा मोनसे लानांगौ ओइ थांदो दे लादो इयाव थांदोब्रा दामि नालाय आयं दादा मेहेरनि बाबा खुलुमखौ माला हाय होनो लांबाय ना माला हाय होनखादों आयं आं बेखौ नकलिसो नंनाय बेखौ आसलिसो होमबा ओरैबायदि मोजां दंमोन दा गैथ'ला जा बरियाखा आसलिसो इयो आं सानदों नकलिसो दहायो मोजांखा कालारा मोजां थांसै दे थांसै ओइ नै आदामोनाबो बाजै मोना आयं ओइ नै मा होनो दाउ बेदर ना अमा बेदर फोराननाय थिखोगासिनो एकदम दंबावोसो नै अमा गोरान बिराद हामबाय दे लेंहरनायनि थाखाय गोजोननाय थाबाय खुलुमलागासिनो नै